आयो हनै जोंहानि न'आ मा जाजोबखो थारमाने जोंहाथ' नैबेखौ बेयावनो दोननो नागिरबाय आरोना बेयो खालि दङमोन माने गस्ला दोननानै जायगायानो गैला माहा दोनबावनो माने आं जाहैबाय 5-6 बोसोर 10 बोसोरनि गस्लाबाबो आंनियाव थायो आरोना माखासेखौथ' हरबाबो हरसे हरबाबो हरजोबनो हाया नालाय ओमफ्राय So guys, जोंना नैबे फुजा होनायावहा नै वाला ओरैनो थायो नालाय बेखायनो जोङो स्टिकार बिहरदोंमोन आरोना नै जाहा टेक्लाया बिहरदोंमोन ओमफ्राय बेयावहा लगायनो नागिरदों जोङो मा फैसा जायो नायनोसै आरोना Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय जोंहा नैबे वाला ओरैबायदि लेथ्रा जाबायमोन ओमफ्राय टेक्लाया ओरैनो टेम्परारि मोनसे माबाखौ बिहरबाय आरोना स्टिकारखौहाय वालावहाय होनो ओमफ्राय जों बेखौनो नै नांथाबबाय दङमोन आरो लोगोसे जोंहा दिनै न'आवहाय साफाय अभियान सोलिगोन आरोना स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो होनना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो लोगोसे नोंथांमोना स्टिकारखौ माबोरैहाय नुखो कमेन्ट सेक्सनावहाय खिथाहरनो दाबाव एसे चिप प्राइसनि बाट क्वालिटिया एसेबां चिपद्राय नङा आरोना लाइक मोजाङानो बेसांखिनि प्राइसआवहाय बेसांखिनि क्वालिटिनि बुस्थु मोनदो स' नै गाइस लागायखांबाय जोंना वाला बाङाय लेथ्रा जादोंमोन आरो मोजां नुबाय दा वाव बे स्टिकारा बेसेबां लादोंमोनलाय टेक्ला only 200 ना 290 लादो जि मोजां नुखादो जोंहा टेक्लाया मेथाइ खनसोदो ओरैबायदि लेथ्रा जाना दं आयौ गाइस आं माथा गरम जासिगोन माथा गरम लाबोदो माइकआ माइकदो खननांसिगोन दायो जोंहा हेल' जोंहा दिनै नानि बिथांखौ नागिरनाय जादों मिस नानि बसुमतारी नोंथाङा जेरावखि थाया मानो जोंनि साफाय अभियानावहाय नुजाथिफैनांगौ नोंथाङा जेरावखि थाया मानो आरो लोगोसे जोंहा लेंग्रा दैबारि बिथांखौबो नागिरनाय जादों बिथाङा खाथियावनो दंखायो नै बिथाङा एसे मिस्ट्रिनिबो खामानि मावो नालाय एसे लायो आरो मिस नानि बसुमतारी नानि बसुमतारी नोंथाङा जेरावखि थाया मानो खिनो ओंखारबाबो खारबोनांगोन हेलौ खोनादोंना नानि मिस नानि नोंथाङा जेरावखि थाया मानो नानि नोंथाङा जेरावखि थाया मानो नुजाथिफैनांगौ साफाय अभियानावहाय एसे नोंथांनि गोनांथि जादों नोंथाङा थाबैनो फैगोन होननानै आसा खालामबाय गोजोन्थों माबा फायाबो स' गाइस दायो ड्रेसफोरखौहाय माखौ एक्सट्रा आंनिखौ एक्सट्रा आरो गावबा गाव वार्ड्रबआवहाय सोनानै दोनसै वार्ड्रब दोननांला गद्रेज आइ सना सरि देनाङो न' गोदान बानायबासो वार्ड्रब बानायनो हागोन आरोना दायोथ' वार्ड्रबबो गैया नालाय नोंथाङा माबा मोनसे बुंनो दिनैनि आंनि मा बुंनो आं डिप्रेसनाव थानायमोन दिनै थिग सेलिनिबायलै सोरनि थाखाय गमस्रिनि थाखाय फैदो साफा खालामसै भगबान गोलोमजोब्बाय सेस जाजोब्बाय कहने की हो दिल की में कोई बात लले मुझसे देखौलाय फिसा माथो होगोन बुरबक कपिराइट फैखागोन माथो फिसा माथोआवसो होगोनलै आं होनदोंना गोनां खम जागोन नायलाय गाइस आं माने मा होनबावनो आं माथा गरम जानोसै बेफोरखौ थिग खालामजोबनानै आयौ आं माथा गरम जानोसै ओमफ्राय आं माने इमान बुस्थुफोर बायना दोनजोबो सब दिनैसो मोनो बावगारना थायो नै पेन्सिलखौ दिनैसो मोनदो ओंखायनो फोनना नायदोंमोन आं नै साफा खालामजोब्बाय नै जोङो
आरामसे सोबावनांगौ दंबावोसो आरोबाव आयौ सिङानो साजोब्बाय सेस भगबान जायगायानो गैया जाहैसिबायना ट्रलिखौ इयावनो दोनहरनांबाय आरो फाखाबावनांगौसो नै इमान बुस्थुफोर थैबायलै फाइनेलि आङो साफा खालामजोबखांबाय आंना नैबे आंनि सेटआपफोरखौ दोननोबो जायगायानो गैया मिथिबायना ओमफ्राय आं सेस इफोरखौ खालामजोब्बाय साफा दासो साफा मोनबाय नै ओमफ्राय आंनि थाखा थिंख्लिया guys दायो आङो ड्रेस आप खालामनानै लानोसै फेस वास गैला आं दा माने आंनि स्किनावथ' इसोरनि अननायाव जेबो ओरैनो प्रब्लेम्स गैखाया जास्ट मालाबा मोनफा मोननै पिम्पल्स जायो आरोना बेफोरावहा बे खखाबावल' बेनि थाखायनो आं सानबाय मा मानोथो ओरैनो फैसा गारनो नङा होमबा दामि स्किन केयार प्रडाक्ट्सफोरखौ लानानै जिहेतु आंना नर्मेलखा जेबो सेन्सिटिभ स्किन नङा बेनि थाखायनो आं सानबाय कि एसे एफर्डेबल प्राइसआवनो मोननाय खम दामिखौनो आं इउज खालामग्रा जानोसै होननानै खिन्थु बेनि उनावहाय आंनि आंनि स्किना गाज्रि जायोबा मिथिला आरोना आङो मा जायो जास्ट आङो दिनैहाय एसे एफर्डेबल प्राइसआवनो मोननाय बुस्थुफोरखौहाय लायनो थांगासिनो फैदो बिदिब्ला आं So guys आङो नोंथांमोननो दा रुमावहाय मोनहैखांनानै दिन्थिगोन आरोना मा लाबोखो माने अखा थाइफ्रिदो नालाय अखा हादोंमोन बेनि थाखायनो आङो माबायासै भिडिअ लाबाय थायासै थाब-थाबनो बायबाय ओमफ्राय थाब-थाबनो फैबाय आरो लावदुमा महाबा मिटिंआव थांगोननो खुलिनाबो हरबाय बै स्टेनायखौ ओमफ्राय थाबायनांसिगोन माहा थाबायनानै हाया गोरा थाबायबाबो सिनगोन ना खुलिनायावथ' फैसा लानाय ना एसे 600 लादों 600 लादों 600 So guys आङो वेट मेसिननि एडिक्टेड जालांबाय आरोना नै ओमफ्राय बेनि बेटारिया जोबनानै दोङो आंनियावहा बेबायदि वेट मेसिना मोनथामसो दोङो आरोना ओमफ्राय बेटारियानो मोनसेनि बेटारिखौ आं नागिरबा मोनासै गुल आरोना माहाबा दखानाव मोनो माहाबा मोना ओमफ्राय नागिरबाय थानोबो टाइम गैयाना ओमफ्राय बे मोनसेनिखौ सोग्रोनोसै आरोना नै बेयो कमन बेटारि नालाय बेखौथ' मोनखायो जायखौ बख'नानै नायनोसै जायोना जाया जायाबाथाय नानि गेराव बुगोन आं आनै दोनना होखानोसै आं 69 आं 70 जाथारगोन बुंदोंमोन 69 थिगसे जादोंना आं दायो नानिया 51 मात्र 51 दे नों देलाय आंना 72 ले देलाय आंना जाबाबो जायाबाबो इमान जायो बारायनो रोङा इमान जायो मानो बारायनो रोङा नोंसोरलाय नानि सासे ओरैबायदि जायो खेबथाम ओंखामखौनो आरो इबो सासे ओरैबायदि ओंखाम जायो खेबथाम होमबाबो लोदो जाया आसरित मोनोलां माबा खमायनासो जाबाय दाखालि 73 माने बाराद्राय ओंखाम जाबा 73 जाहां जायो ओमफ्राय माबा इमान जासे जानानै 71 ल'थार आं लाजिबायलै आं इबायसा खाफाल लानानै जोनोम मोनमारनाङालै मानसिया लाइफआव ओरैबायदि खाफाल हामा आयौ आंनि भिउवार्स नोंथांमोना जाय बिथांमोना जाबाबो मोदोम जाया ओरैबायदि लाकि नोंथांमोना माने बिनिख्रुइ लाकिसिन खोथायानो गैया लाइफआवहा आयौ थाट जानाय नंलालै स' गाइस दायो आङो नोंथांमोननो दिन्थिनोसै आं मा लाबोखो नैबेयो आं बेखौ बिराद मोजां मोनो इउज खालामनो नैबे सेम्पुखौ आरोना ल'रियेलनि नैबेखौहाय So guys दायो आङो सब होनानै लाखाजोब्बाय नोंथांमोननो फारि दिहुननानै देखायबाय थाला आरोना नोंथांमोननो डाइरेक्ट बेबायदिनो देखायनोसै आङो स' आङो लाबोदों नैबे ल'रियेलनि सेम्पु एन्ड कन्डिशनार ओमफ्राय नैबेयो जाहैबाय एयारबाड्स ओमफ्राय बेखौहाय PHY नि
माबा फेस जेल आरोना बियो only for men बे लाउदुमनि थाखाय ओमफ्राय नैबेयो जाहैबाय भेनिलानि प्लामनि भेनिला वाइब्सनि आरोना बे परफ्यूम पकेट परफ्यूम इजी टू केरी आरोना बे फिसासा बिराद मोजां ओमफ्राय नैबेयो जाहैबाय प्लामनि भाइटामिन सि नि फेस वाश मयस्चराइजार ओमफ्राय बेयो जाहैबाय सानस्क्रिन स' बेसांखिनियानो लाबोबाय आङो ओमफ्राय नै आइलाइनार लाबोदों आङो ओमफ्राय प्लामनि पार्पल कालारनि आइलाइनार आंथ' युज खालामफेराखै पार्पल कालारनि बेफोरबायदि आइलाइनारफोर खिन्थु आङो दिनैहाय नोंथांमोननो युज खालामनानै दिन्थिनो र' माबोरैहाय जायो ओइ मबाइल खौलाय नोंनिखौ जल्दिहै र' एक सेकेन्ड मबाइल हरथ' रानगोन नङाबा So guys, आङो सानसेबो बेबायदि टाइपनि आइलाइनार फोनफेराखै आरोना नै नोंथांमोनाथ' नुबाय थायो आंखौ नैबायदि आं डाइरेक्ट ब्लेक कालारनिसो फोनो स' दिनैहाय फार्स्ट टाइम आं बेफोरबायदि फोनफेरबाय माने दायो थाबनो फोननायखाय मोजां जायाखै बाट उनावहाय जुदि आङो मोजाङै फोनो माने एसे टाइम लानानै अब्लाना आइम सियर मोजां जागोन बेनिख्रुइ साबसिन जागोन आरोना पार्पल कालारनि टपफोर गानोबा मेचिं खालामनानै लानो हागोन So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye